दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै आं फैलायबाय। जानांगौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमदांनो हादों दिनै मानि सोमोन्दै जानो हागौ आंनि भिडिअ'आ। गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां दैफ्रा लोमबाय, दैबाना जादों आरो बेजों लोगोसेनो गोबां ना मोनदों मानसिफ्रा दला होनानै। किसुमान जायगाफ्राव दला होनबोला बुजिनाय नङाबो जानो हागौ। किसुमान जायगाफ्रावहाय लाब जे होननानैसो बुङो खोमा आं मिथिनाय बायदिब्ला। जेखियानो बुङा मानो नोंथांमोना नायलांबाय थादो। दे बेयावसो फोथारदों माथो बिदिबो मोनो होमबा नाखौ बिदिबो मोनो हमनानै। दे हमदो नायनोसै। दै गोजा नुबाय दा बरिया माथो